एबार जों मोनफैबाय फिसाजो जांदोना ओमफ्राय मेथाइ मोनजाखाबाय आरो ना फोथाया दाबो दंथ' आरो फोथाया खारा नङा मा मेथाइ गोमा होनो हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि गोसोआव माइना ब्लगाव आरोबाव फिन गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बावहरनाय जासिहरग्रोनाय थालायबाय जों दिनै बन रोगालायबाय आरोना बन सिबनो दांनो मैयानि बन दाननाय आरो दानना दोननायखौ दिनै रोगागासिनो बैयाव रोगाना लांना दोनहैदों माने खामानियाबो खेबनै जाबाय आरो बैयाव लामाया फिसाथार माने ओमफ्राय बेयाव हाबलांनो हाया नालाय ओरै गार'लायदो दा आरो बै सान्दुंआव दोनहैलायदो डाबल खामानि जाबाय आरो आंना बन सिबनो होगासिनो बेखौ रुवासो उनगासिनो रुवाया मा जाखो संद्रायजोबदों अन्थाइ दानदो सोरबा आङो मा होनो थनै दानदोंमोन आरोना एखे आखाइनो साजोब्बाय नै गोजा जाजोब्बाय एखेबारे दाननाय नायदोंमोन आंबो माबायदि होननानै बिराद मेंखायो ओमफ्राय जि दै गांखाबाय मैया बेखौसो होनदोंमोन आङो दै गाङो नामा होननानै ओमफ्राय दा माथो आहासो उल्था गांबाय आरो रोगानो दंबावोसो बेनिफ्राय रोगादो बैयाव दोनहैदो आरो बैयाव दोनहैलायदो माथो गरम जाबाय ना माबाय माथो गरम मोनलायलांदों नै दा एसे रोगाजोबखांबाय ओमफ्राय दा बेखौ खय जायगायाव दोननांगौ आरो सान्दुं नांनायाव ओमफ्राय आं दा रोगाबाय थानोसै बेखिनिखौ रोगालायनोसै डाबल जाबाय आरो नै रोगाखांबाय आंहा रोगाखांबाय दा रोगाखांनानै नै थुनथुला फिसाया आदार उखैलायबायनो हैलायनोसै आङो ट्रेटनो साला अफ्रि होनासो जाग्रा जाबाय अमायानो नङाबा सिगां ओंखाम खालाय जि सेफ्ले आदारखौनो जाया ओमफ्राय जागोन ना जायासो नंलायलांदोंमोन आं नै अफ्रि होबाथाय जाबाय आरो नङाबा ओंखामखौ जि सेफ्ले मा होनो गेफे संनानै होयो आङो ओमफ्रायो जायामोन आरो माने अफ्रि जायो नागिरथारखादों नालाय अफ्रिबो मोनाखैमोन आङो मैयानिफ्रायसो जि जानानै एसे पेट टाटला जाबाय गिबायसोमोन आङो मा जागोन होननानै जाबाय था नोंहा फिसाजो लायनो थांजालायबाय आंहा थांनायसै लायनो जाबाय था गाज्रिथार बाला माबा जाखांबाथाय उख्लायनाय स्वभाव दं आद्रा दोननायखौ जानो दोननांगौ जाबाय था थुनथुला फिसा आंहा दा जालायबाय थांनो फिसाजो लायनो थांलाय फैलाय हारसिंबो फैनो हाया देराखै नालाय एबार जों मोनफैबाय फिसाजो जांदोना ओमफ्राय मेथाइ मोनजाखाबाय आरो ना फोथाया दाबो दंथ' आरो फोथाया खारा नङा मा मेथाइ गोमा होनो ओमफ्राय सारगम माबानि मिल्किनाट ओमफ्राय स्कुलाव मा मोनजानाय ओंखाम खिचिरि मा खिचिरिजों सयाबिन ओमफ्राय आलु ओमफ्राय ओंख्रि ओइ नोंसोर आंगादाव फैबाय जाना फरायलाय मालाय स्कुलाव मोनजाबाय स्कुलाव मोनजाबाथाय जाला आरो बियो थासिगोन दिन सानसे